गुड मर्निं लोगोफोर दिनै नैबे आंनि फेसबुक भिडिअनि गेजेरजों रायजोफोर नोंसोर नायलांबाय थादो। खांख्राइ थायोना जावगासिनो दं ना एन्जर जावनायखौ नुदों होखावथारबाय आसोला नुबायना बे जाहैबाय मर्निंनि मोनसे एक्सारसाइज। खांख्राइबो मोननो हागौ बेनि थाखायनो जावदों, एन्जरबो मोननो हागौ बुंनो हाया आरोना लोगोफोर। नायदो नै बेबादि जावनायनि मोनसे प्रेक्टिस सोलोंनांगौ मानसिफ्रा फुङाव। मेंबायना ओरैनो बेवहाय खय मिटार जागोन बेलाय, खय फुट? लं जाम्प जावनो थाखाय, लं जाम्प बारनो थाखाय दा खदालजों जावनानै बेखौ दुफु दुफु खालामसै लोगोफोर, जाहाथे बारनायाव आथिंफ्रा सायिनि थाखाय। नायदो नै फंबाया बिराद खस्थ' खालामनानै जावबाय। बेवहाय बयबो बारनो मोनगोन, माने बेवहाय बादिनाय आरो कम्पिटिसन। बेलासि बेलासियाव नुबाय थागोन नोंसोर सोर बांसिन बारनो हायो। आरो हाइ जाम्पबो लागोन बेवहाय, हाइ जाम्पबो बारगोन। समाय समाय बे भिडिअनि गेजेरजों आं नोंसोरनो देखायबाय थागोन लोगोफोर फेसबुक भिडिअआव। नायदो नै माने बेफोरबादि बारनांगौना मानसिया, जेरै लख्राफ्रा बारनो हायो थिग बेबादिनो मानसिफ्राबो बारनायनि नियम मोनसे हुदाखौ खालामना लानांगौ। नायदो नै लोगोफोर जावखावथारबाय फंबाया। हायाथ' गोरा जाखागोन, गोजो गोजो थानाय ना, बोसोरसे गाहाम। आगराव बेयावनो बारदोंमोन ना। नायदो नै मा साख्रिखौ लानो नागिरदों नोंलाय फंबाय, ना आर्मिखौसो लानोसै? नाजागासिनो फंबाया। बेबो मोनसे, थेवबाबो नोंहा दा फरायनायनि माबाखौथ' नों माबाफिननांगोन ना। एम टेक फरायगासिनो, थेवब्लाबो नायदो माबायदि जावनायनि हुदा दं, ओरैनो थाया। गामिफ्राव जेरै थायो बेबादिनो एन्जर जावनाय बादि जावखायो। बोलोआबो फुं फुङाव खारबाय थायो फंबाया, फुं फुङाव खारबाय थायो, फुं फुङाव एक्सारसाइस खालामबाय थायो। सोरबा सोरबाथ' सिखारानो, 8थासिम उन्दुयो सोरबा सोरबा। नायदो नै बेबादि जानांगौ एकदम। मेंबायना? गोरा जाखागोनथ'। ये देखो दोस्तों, आप लोग को ये वीडियो से मैं दिखा रहा हूँ, क्योंकि यहाँ पर ये भैया इतना मेहनत करके इसको लॉन्ग जंप के लिए ऐसा कर रहा है। देखो ये कोदाल से अभी इसको, देखो दोस्तों, खुदाई कर रहा है। कोदाल से अभी खुदाई कर रहा है। देखो सुबह सुबह उठ के ऐसा एक्सरसाइज करता है ये भैया, और सुबह ऐसा एक्सरसाइज करने से शरीर अच्छा रहता है। क्योंकि ये एमटेक में पढ़ाई कर रहा है अभी, लेकिन कोई तो सुबह नहीं उठता है। सुबह उठ के अच्छा शरीर को ऐसा व्यायाम करना आदमी के लिए बहुत ज़रूरी है। ये देखो कितना मेहनत की, इसको खुदाई करने के बाद अभी ये लॉन्ग जंप करने के लिए इसको बना रहा है, देख रहा है ना।